दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइ आरो बेनि जे जोंहा सम सान होखानाय बायदियै फैगौ 5, 6 आरो 7 टंला बे कलेजनि गेवलां फोथार जेखौ जों सोलोंथाइ फोथार होननानै होदों बे सोलोंथाइ फोथाराव बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय गासै बिथिंनि जिखिनि थाम-थिम खालामनांगौ जों बेखौ खालामगासिनो दङ आरो बेयाव मोनसे स्ट्रं जोंहा बानजाय आफाद दानानै लानाय जादों आंजों लोगोसे जोंनि बानजाय आफादनि चेयारमेन मानगोनां दिपेन बर' टंला कलेजनि बिथाङा एसिस्टेन्ट प्रफेसर आरो लोगोसेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि दङ बे सानथामनि हाबाफारिखौ खुंनो थाखाय बानजाय आफादा गासै बिथिंजों दा फुल फ्लेजेड मोनसे प्रिपेरेसन खालामगासिनो दङ मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङैनो मोजां आनान गसाइनि अननायाव जालांगोन आरो लोगोसे गासै टंला ओनसोलजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि आरो गुबुन गुबुन जिल्लानि आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बिथांमोननि आशीर्बादखौ मोनगोन जोङो सारा आसामनिफ्राय गासै 3,000नि बारा जोंनि डेलिगेट्स आरो अबजार्भारफ्रा फैगोन जेराव डेलिगेट हिसाबै डेलिगेटआव बाहागो लागोन अबजार्भार महरै जोंनि लिटारेरि कम्पिटिशन जोंनि स्पर्ट्स कम्पिटिशन जोंनि कालचारेल कम्पिटिशन आरो जोहोलाव बालिराम बर' भलिबल कम्पिटिशन गायदे हेलेना काबादि कम्पिटिशन बायदिसिना कम्पिटिशनाव बिथांमोना बाहागो लागोन दा गिबि हाबाफारि बायदियै फैगौ 5 फेब्रुवारि आरो साननैनि उनावनो जोंनि हाबाफारिया जानो थांगासिनो मार्टियार महन्त रामसियारि जि मेन गेट बिखौ बेखेवनायनि उनावनो गासै जोंनि बे जुथुम्मानि गुबुन गुबुन जिखिनि हल दङ बा बेखेवनाय हाबाफारि बे जागोन जोङो बे जुथुम्मायाव डेलिगेटजों लोगोसे मेन पेन्डेल जेराव कालचारेल इभेन्ट बा प्रग्रामफ्रा जागोन आरो एक्जिबिशननिबो मोनसे हाबाफारि खालामदों बेसेबांबा गिदिर मोनसे एक्जिबिशन बेयाव थाम-थिम खालामनाय जादों जेराव बर'नि ट्रेडिशनेल न'खर आरो डिपार्टमेन्टेल स्टलफोर थागोन बुक स्टल थागोन बुक फेयार थागोन गुबुन गुबुन बर'नि आरो गुबुन बायदिसिना जिखिनि मुवा बेसादनि मोनसे बेयाव ट्रेडिशनेल आरो कमार्शियेल मोननै लेभेलनि एक्जिबिशननि स्टलफोरखौ बेयाव नुनो मोनगोन आरो बयबो जाहाथे बाहागो लागोन आरो नायफैगोन 5 जोंनि जे फेब्रुवारि बे सानाव गोजोननि थाखाय आरो जोंनि खौसेथि अनलायनाय बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे माने आलारि बाथि फोजोंनाय केन्डेल लाइट जों हाबाफारि लादों लोगोसे 6 बाजियाव जोंहा गिबि डेलिगेट सिटिंआ जागोन आरो बे डेलिगेट सिटिंखौ बेखेवगोन जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि आरो CC2नि चिफ कअर्डिनेटर आदित्य खाख्लारि मानगोनां बिथाङा मोनाबिलियाव जोंहा कालचारेल कम्पिटिशननि बेखेवनाय दङ 6 फेब्रुवारियाव जोंहा गुबैयै गोबां हाबाफारि दङ फुंबिलिनि 7:30 आर'जनि उनाव जोङो 8 बाजियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो फिरफिलाखौ बिरहोगोन गासै जिल्ला आफादा बिरहोगोन बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनो जोङो बिबार बावनाय लोगोसे गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावनाय जों हाबाफारि लाखिदों जोंहा लिटारेरि कम्पिटिशना बेखेवनाय जागोन आरो 10:30 बाजियाव जोंहा मोनसे स्पेशल फेलिसिटेसन प्रग्राम दङ जेराव दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम 2025 बिनि टप जायफोर टपार्स 9 आरो 10 बिथांमोनखौ जोङो बरायगोन लोगोसे बावैसो पद्मश्रीजों बान्थाजों माने मान होजानाय जोंहा पद्मश्री जगेश देउरि बिथांखौ जोङो मान बावगोन 11 बाजियाव जोङो इयुथ कनक्लेभ लादों लाइमोनफोरनि जुथुम आरो बे इयुथ कनक्लेभआ गाहायै बादायलायनाय आनजाद आरो आथिखालनि जिखिनि मोनसे जुजिनां बिथिं दानि जि मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दङ बेयाव जोंनि फरायसा फरायसुलिया माबायदि जुजिगोन आरो बे बेलायाव जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोङो माबायदि मोगा-मोगि जानांगोन बा जोङो बेखौ बोरै एचिभ खालामगोन बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे इयुथ कनक्लेभ लादों जेराव 7,000 स्टुडेन्टआ बाहागो लागोन बिभिन्न कलेज जोंहा स्कुलनि इउनिभार्सिटिनि आरो 3,000 जोंनि जायफोर डेलिगेट्स बिथांमोना बाहागो लागोन टटेल
10,000 बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो नागिरदों। जों आलासि महरै बेखेवगिरि हिसाबै लिंदों बिटिआरनि आगुनि चिफ प्रमद बर' बिथांखौ। बिथाङा जिहेतु बड'फा मिशन सुपार 50नि फाउन्डारमोन, बे मोनसे कम्पिटिटिभ जि कचिंनि इनिसियेटिभनि, बेखायनो जों बिथांखौ हांख्रायदों। आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङा बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन। बेनिफ्राय बर'नि गिबि ब्रिगेडियार अन्जन कुमार बसुमतारी, बिथाङा पाठानकटआव दङ दा, 29 आर्टिलारि ब्रिगेडनि, बिथांखौ जों हांख्रायदों। अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि चिफ एडभाइजार डक्टर समुजल कुमार भट्टाचार्य, खारन आसुआबो मोनसे प्रग्राम फोसावदों आरो बिथांमोना इनिसियेटिभ लाबाय। प्रत्यक्षा नाय मोनसे सिभिल सार्भिस कचिंनि थाखाय दिल्लीयाव गावसोरनिफ्रायनो खरस खालामनानै दैथायहरदों। आरो नर्थ इस्टनि स्टुडेन्टनि थाखाय, आसामनि स्टुडेन्टनि थाखाय, माने स्टुडेन्टना ओरै नङा असमियाल', गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोर एसपायरेन्ट बिथांमोनखौ बिथांमोना मदद होदों। बेखायनो जों बिथांखौ हांख्रायदों। जोंहा गोबां प्रिन्सिपालफ्रा बाहागो लागोन। 2:30 जोङो गेट टुगेदार मिट अफ ससियेल एन्ड स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन जों लादों, जेराव 30टानिबो बारा जातीय संगठन आरो फरायसा आफादफोरनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। आरो बेयाव जोङो मोनसे टपिक लाखिदों जे जोंनि हारिमु, जोंनि राव आरो जोंनि ससियेल भेलुस, बेखौ जोङो सास्टेइन पिस आरो हारमनि आरो भाइब्रेन्ट बिटिआर आरो आसाम जौगानायनि थाखाय जों माबायदियै हाबा मावलांनो हायो, जोंनि कानेक्सन, जोंनि रिलेसना मा जागोन, बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन डक्टर समुद्र गुप्त काश्यप, नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर, आरो आसामनि एडिजिपि स्पेसियेल ब्रान्चनि मानगोनां आइपिएस अफिसार श्री हिरेन चन्द्र नाथ, बिथाङा स्पेसियेल गेस्ट हिसाबै बाहागो लागोन। गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियारि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव जथायै बयबो बाहागो लागोन। 7 फेब्रुवारियाव फुंबिलिनिफ्राय माराथन रेसनि हाबाफारि दङ। गुबुन गुबुन जोंहा कालचारेल कम्पिटिसन थागोन, लास्ट डेलिगेट सिटिं थागोन। बेनि उनाव 10:30 कालचारेल एक्सचेन्ज एन्ड डेमनस्ट्रेसन, गुबुन गुबुन हारि माहारिनि बेयाव मोसानाय दिन्थिफुंनाय, आरो जों बेयाव माखासे स्पेसियेल गेस्ट, जोङो बेयाव बर'नि मुंदांखा माखासे जोंहा आर्टिस्टफोर, पपुलार आर्टिस्ट बिथांमोनखौ जों इनभाइट खालामदों। 12 जोंहा अपेन सेसन दङ, गुबै हाबाफारि, आरो बे गुबै हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन पद्मश्री प्रफेसर अनिल बर', बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालि फकलर रिसार्च डिपार्टमेन्टनि हेड अफ दा डिपार्टमेन्ट। स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट महरै जों हांख्रायदों आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ, आरो गाहाय आलासि महरै मेघालयनि बारग' रायजो बेंगिरि मानगोनां रन्जित शेखर मोसाहारि बिथांखौ जों हांख्रायदों। बेयाव एपइन्टेड स्पिकार हिसाबै प्रफेसर रमेश चन्द्र भरद्वाज, हारियाना मुलुगसोलोंसालिनि बिथाङा बारग' भाइस चेन्सेलर। डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै जोङो आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि, मानगोनां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, अशोक सिंगाल, सरन बर' बिथांमोना बाहागो लागोन। जोंहा गोबां जातीय दल संगठननि आफादगिरि, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, जोंनि प्राइमारि टिचार एस'सिएसन, जोंहा ट्राइबेल संघ, लोगोसेनो जोंनि गोबां एमपिसफोर दङ बर'नि, एमएलएस, गुबुन गुबुन हारि माहारिनि ट्राइबेल आफादफोरनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। मिजिंथिदों बे सानथामनि हाबाफारिया गाजा गोमजायै, मोजाङैनो मोजां, बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जाफुंसार महर मोनगोन। आरो आं गासै मेडियाखौबो खावलायगोन जाहाथे पाब्लिसिटिनि बेलायाव बयबो जाहाथे जोंखौ मदद होयो। आं बेखिनिखौनो फोरमायनानै 5, 6, 7 बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जुथुम्मानि जाफुंसारनाय आरो रायजो राजानि बाहागो लानाय, फरायसा फरायसुलिनि बाहागो लानानै मदद होफैनायनि फारसे आङो बयखौबो माने बेयाव जाहाथे जोंखौ गोसो गोथारै, गोसो गोरबोजों बाहागो लानानै मदद होफैयो, बिनि थाखाय आं गुरैयै खावलायबाय आरो जोंनि फारसेनिफ्राय बे गुरै जों आर'जखौ लाखिबाय। मानगोनां जोंनि
भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ जोङो हांख्रायदोंमोन बिथांखौ जों लोगो हमदोंमोन पार्लियामेन्ट हाउसआव आरो टेलिफनिक जोङो कमिउनिकेसन खालामदों बिथाङा फैनो थाखाय खोथा होदोंमोन किन्तु बाजेट सेसना जिहेतु 28 जानुवारिनिफ्राय जागायबाय 13 फेब्रुवारिसो जोबगोन आरो मैया भारतनि जेनेरेल बाजेटखौ पार्लियामेन्टआव दाखिल खालामनाय जाबाय दा बिनि सायाव डिबेट जागोन आर्गुमेन्ट जागोन आलोचना जागोन बे गासै मेटारखौ नोजोर बोनानै बिथाङा सेटारडेब्लाबो बिथाङा फैनो गोसो दङमोन आरो हायोबा समखौ फावसायनो थाखाय खावलायदोंमोन जे एसे फावसायनानै लायोबा बाजेट जोबोबा आं थांनो हागोन किन्तु 10 आरो 11 मेट्रिकआ 10 11आ हाई सेकेन्डारि जोंहा बे मोननै आसामनि मेइन एग्जाम थानायनि थाखाय जोंनि डेटखौ जों फावसायनायनि बे सम्भावनाखौ जों नुवाखिसै आरो जों बानजाय आफादजोंबो जों जगाजग खालामनायाव बे सम्भावनाखौ जों नुवाखै खारन कलेजा बेयाव हायार सेकेन्डारिनि आनजाद जागोन आरो जेराव हाई स्कुल हाई सेकेन्डारि दं बेयाव मेट्रिकनि आनजाद जागोन बेखायनो जोङो बे डेटखौनो थिग खालामबाय आरो बिथाङा फैनो गोसो दङमोन जों बिथांखौ जेरैखि जायाबाबो लाबोनो हास्थायदोंमोन बियो मोगथाङाव जाफुंसार महर मोनासै उनाव बिथाङा बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों बे प्रग्राम बिलाइयाव जोङो आथिखालनि बिटिसिनि मानगोनां इएम रबिराम नार्जारी बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिटिसिनि आथिखालनि इएम लोमस्राव दैमारी बिथांखौ हांख्रायदों लोगोसेनो आसामनि मन्त्रि मानगोनां चरण बर' बिथांखौबो जों हांख्रायदों दा बेखायनो जोंनि इन्टारेस्टआ जाबाय जों बयखौबो जगाजग खालामदों बयखौबो कनसेन्ट लानो नाजादों आरो जायफोरजों जगाजगा जादों रायलायनाय जादों जोंहा बिथांमोननि मुंखौ जोङो कनसेन्टनि गेजेरजों थिसननाय जादों गोबांखौनो जों हांख्रायदोंमोनबाबो जोङो माखासेनिफ्राय जोङो कनसेन्टखौ मोननो हायाखै बेखायनो जाय बिथांमोनखौ जगाजग खालामबाय बिथांमोनखौ जोङो कुनु बेयाव पलिटिकेल माने बेबायदि परिबेस जोङो माने सानाखै बा लाबोनो नागिराखै खोथाया जाहैबाय जोङो बड'लेण्डनि बिटिआरनि मोननै आनसलिक प्रधान दल बिपिएफ आरो इउपिपिएल बर' हारिनि सार्थआव सावरायलायनानै आवगायलांनायनि खोथाखौ जों सिगाङावबो बुंदों दिनैबो बुंदों उनावबो बुंगोन आरो ज' आवगायलांनो हायो नामा बेखायनो जोङो आथिखालनि सरकारनि काउन्सिलनि जायफोर दैदेनगिरि जायफोर इएम दङ जायफोर आसाम सरकारनि मन्त्रि दङ बिथांमोनखौबो जों जायगा बेयाव लाखिदों आरो जायफोर बारग' बिथांमोननिफ्रायबो जों माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ लाखिदों बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद प्राइमारि टिचार एस'सिएशननिफ्राय जों लाखिदों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय लाखिदों दा बेखायनो कालेक्टिभ इफर्टजों रायजो राजानियाव प्रग्रामखौ नुनानै गोबां सोंलु थागोन किन्तु बानजाय आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जेसेबां हायो बयखौबो जगाजग खालामदों जायखौ जगाजगआव मोनदों जों बिथांमोनखौनो बे हिसाबै प्रग्रामनि फारिलाइयाव थिसनदों थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि एबसुनि जिखिनि इस्यु आरो एजेन्डा दङ बर' माहारिनि आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बड'फानि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो बिथा खालामनानै जोंनि संबिजितनि जिखिनि माने बेयाव क्लजफोर दङ बेखौ जोङो बिथा खालामनानै माहारियाव गोनां जानाय जिखिनि जोंहा इस्युस आरो एजेन्डासफोर दङ बेखौ जों डिटेलि सावरायगोन जिल्ला आफादफोरनिफ्राय गोबां माखासे डिसकासननि रेजुलेसन अलरेडि जोङो मोनबाय जोंहा स्क्रुटिनि कमिटिया बेखौ स्र' खालामनानै दोनदों बेखौ डेलिगेट हाउसआव जों एजेन्डा हिसाबै लांगोन आरो सेन्ट्रेल कमिटिया सेन्ट्रेल वार्किं कमिटियाव डिटेल डिसकास खालामगोन जे बबे बबे जातीय एजेन्डाखौ लानानै फैबाय थानाय समाव एबसुआ हाबा मावलांगोन स्टेन्डिं रेजुलेसन दंखायो जे बर' गोजोन गोरोबथाखौ 100% मावफुंनांगौ सिमा बारायनांगौ समस्ति बारायनांगौ मर अट'नमि डाइरेक्ट फाइनेन्स होनो नांगौ बर' कसारि काउन्सिलनि पुर्नांग मर्यादा कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जोंनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिटिउसन गायसननाय जोंनि जि टेट आनजाद खुंनायनिफ्राय लानानै स्कुलाव खालि जानानै थानाय कलेजाव खालि जानानै थानाय भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनाय बर' मिडियामनि जिखिनि दा एनरलमेन्ट खमायलांनाय मार्जार खालामनो नागिरनाय बे इस्युफोरा दा जोंनि थाखाय माने प्रधान इस्यु आरो हारिमु बिथिङाव रांखान्थि बिथिङाव
सामाजिक बिथिङाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मिशन क्वालिटी इडुकेशन बेखौ जों बोरैहाय लांनो आरो गासै बर' माहारिनि कालेक्टिभ जिखिनि कमप्रिहेन्सिभ जि जोंहा जौगानायनि जि खोथा दङ बे बा गासै बाथ्राफोरखौ डेलिगेट थान्दै बिथांमोना रेज खालामगोन स्टेन्डिं रेजलिउसन डिस्ट्रिक्टनि रेजलिउसन लानानै जों आवगायलांगोन